गोजोनथाव बाथ्रा गोलाव सम बर' रायजो दाबिनानै सोमावसारनायाव नैबे डिमाकुसि ओनसोलनिफ्रायबो गोबां जोहोलाव जोहोलावजोआ मुंख्लं जानांगोन। बिथांमोननि मुंख्लं जानायनि बेसेनखौ गोसोखांथि महरै लाखिनो थाखाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय होबोदों। आरो दायो बे जोलुर बादायलायनाया मोनसे नेशनेल पर्यायाव सफैनो हादों। बिथांमोना अल इन्डिया लेभेलाव खुङो एबा नेशनेल स्टेजनि स्टेन्डार्डनि बे गेलेनायखौ खुङो। आरो देग्लाय रुफाथि मायथाइ एबा सिलभार जुबलि आरो बेनिनो खुंनो लानाय रुफाथि मायथाइनिनो बानजाय आफादनि जि मावखुलि बेखौ बेखेवबाय। आं खावलायगोन डिमाकुसि ओनसोल अदालगुरि गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा मुंख्लंफोरनि जि मुंख्लं जानायनि बेसेन बेखौ सन्मान होनानै बे गेलेनायखौ जाहाथे मददथि होयो आं बेखौ नैबे समाव खावलायहरदों। आरो गोजोननायजों फोरमायनो नागिरदों डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्सनि मुङैबो जोंनि बड'लेण्ड सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ जि मोन 10 गेलेनायखौ जोङो सालायो मेजर ट्रफि हिसाबै बे डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्सनि थाखायबो जोङो 5 लाख रां बिथांमोननोबो अनसुंथाइ होगोन। दा जोंनि उदालगुरियावनो बांसिन दङ। उदालगुरि जिल्लायावनो गल्ड काप बड'फानि मुङै खुंनाय जोहोलाव बालिराम बर' अन्थाइग्रा बड'सा आरो नैबे डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स बेबायदि जों मोन 10 गेलेनायखौ जोङो खुङो। आरो देग्लाय क'क्राझाराव एबसुनि गायसनगिरि जोंहा कनकेसर नार्जारि बिथांनि मुङैबो रामफलबिल दख'राया गेलेनायखौ खुङो। बे हिसाबै बे कनकेसर नार्जारिनि गोसोखांथिखौबो जोङो मेजर ट्रफि हिसाबै लानानै बिथांमोननोबो जोङो 5 लाख हरनो थाखाय थांखि लानाय जाहैबाय। जोङो जिहेतु 2 बोसोर माने बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ जों गेलेहोनो हायाखैमोन कर'ना भाइरासनि थाखाय। खिन्थु देग्लाय जिहेतु जोङो सिलभार जुबलि 25 बोसोर आगान होबाय बे टुर्नामेन्टआ। बे सिलभार जुबलि बोसोर हिसाबै 25 बोसोर जानाय हिसाबै जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 अक्ट'निफ्राय गेलेहोगोन। 25 सेप्तेम्बराव जों फाइनाल गेलेहोगोन। दा ओंखायनो बे खेलाखौ जाहाथे मोजाङै सामलायलांनो हायो बिनि थाखाय मोनसे टुर्नामेन्ट कमिटि दानाय जादों। आरो बे टुर्नामेन्ट कमिटिनि माने टेम्परारि अस्थायि मोनसे अफिस मावखुलि लादों दिनै। आरो बेखौ बेखेवना होफैदोंमोन जोंहा बिटिसिनि स्पर्ट्स EM मानगोनां दावबायसा बर' बिथाङा। थारैनो गोजोननाय मोन्दों रायजोफोरनि लोब लोब ओंखारबोनाय बे खेलानि थाखाय बाहागो लाफैनाय बेखौ नुनानै बे फैबाय थानाय सिलभार जुबलि फुटबल टुर्नामेन्टआ जाहाथे मोजां बारलांनो हागोनखौ आसा फारिदों। थांनाय बोसोरफ्राव गोबां खेला जाबोबाय नाथाय देग्लाय जिहेतु नैबे सिलभार जुबलि जाबाय आरो बे सिलभार जुबलियाव बबे माबायदि गेलेग्रा हान्जाखौ सायख'गोन होनना नोंथांमोना सानो? जोङो बे फुटबल टुर्नामेन्टआ बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ डिमाकुसियाव जि जाबाय थायो जानाय बे फुटबल टुर्नामेन्टआ माने बोसोरफ्रोमबो मोनसे गुबुन गुबुन आइडियाजों माने गुबुन गुबुन हाबाफारि लानानै गेलेहोनायखौ जों माने खालामबोबाय थादों। देग्लाय जिहेथु जोंहा 25 बोसोर माने सिलभार जुबलि सेलेब्रेसन जागोन। दा बे हिसाबै जों एसे आरो आलादा माने बे टुर्नामेन्टखौ फाथिनो थाखाय जों जा जगार जादों। दा बे हिसाबै जोङो ओनसोलनि टिम लाफानानै आसामनि 6टा आरो बाहेरनि आउट अफ आसामनि 6टा टिम लानानै 12टा टिम जों गेलेहोनायनि खोथाखौ साननाय जादों। दा बाहेरनि होनना बुङोब्ला जों दायो माने हायद्राबाद FC बेनिफ्राय केरेलानि बेनिफ्राय जोंहा कलकातानि सिक्किमनि मणिपुरनि मेघालयनि बिसोर टिमफ्रा जोंजों कन्टेक्ट जादों बा जों कन्टेक्ट खालामदों। बयबो मिथिगौ बे टुर्नामेन्टखौ खुंनायाव जोंहा गोबां रांखान्थिनि गोनांथि दङ। आरो बे रांखान्थिखौ जोङो रायजो राजानिफ्रायनो खेदा हिसाबै जोङो आजावनाय जागोन लानाय जागोन। ओंखायनो गासै रायजो राजाया जाहाथे बे ओनसोलनि डिमाकुसि मोनसे गिदिर ओनसोलनि रायजो राजाफ्रा आगोलाव जेरैबायदि लोब लोबै गावनि इस्सा मथेनो बे टुर्नामेन्टनि थाखाय रां खेन्दा होयो थिग नैबे फैबाय थानाय सिलभार जुबलि फुटबल गेलेन्स टुर्नामेन्टनि थाखायबो जाहाथे लोब लोब गावनि इस्सानिजोंनो गावनि हानाय बायदियै रांखान्थि बेलायाव जोंखौ मदद होगोन आं आसा फारिदों आरो रायजोनिसिमबो गुरैयै खर' गंग्लायै आर'ज गाबदों।